जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बेखौ फ्राय 6 दानसोनि बारबाय। माने जोंहा नित्य दले सारा सानसेखालि बे जोंनि फरायसालियावनो फैदोंमोन आलारि एकाडेमियाव। आरो बेयाव फैनायाव बिथाङा गथ'फोरखौ नुनानै जोंनो बे राहाखौ होदों। बिथाङा जोंनो फोरमायदों जे मोनसे ट्रास्ट दङ आरो बे ट्रास्टआ बेबायदि स्कुल लुना होयो। आरो बिथाङा बिदि बुंनाय लोगो लोगो जोंबो बिथांखौ रिकुवेस्ट खालामबाय जोंजों एसे जगाजग खालामना होदो आरो लोगोसे जोंबो मोनोब्ला जों नोंथांनि प्रति जों बिराद गोजोननाय थागोन। बे बाथ्राखौ बुंनायाव बिथाङा माने लोगो लोगोनो बिथाङा गावनो कन्टेक्ट नाम्बार दंखायोमोनखाय माने रायलायहरबाय आरो रायलायहरनाय लोगो लोगो बिथांमोनाबो एसे रेसपन्स होनानै बिथांखौ भिडिअ कल खालामनो होबाय आरो थिग बिब्दिनो भिडिअ कल खालामनानै बे जोंनि फरायसालिखौ दिन्थिहरबाय, फरायसाफोरखौ दिन्थिहरबाय। बेनि उनाव बिथांमोना माने माखासे बाय'डाटाखौ जोंनो हरलाय होननानै बुंहरदोंमोन आरो बिब्दिनो बिथांमोन बुंहरनाय बायदिनो जों बे नित्य दले सारनोनो जों बाय'डाटाखौ हरबाय। ओमफ्राय बिथाङा गावनि दारै हयथ' जानो हागौ बिथांमोननो हरबाय आरो। बेनि उनाव फ्राय 2 दानसोनि उनाव बिथांमोना जोंनो खबर हरबाय जे जोङो स्कुलखौ नुनानै मोजां मोनदों, जों नोंथांमोननियाव एसे नायनो थांगासिनो दं होनना बिथांमोना फोरमायहरबाय आरो। ओमफ्राय बिथांमोना फोरमायहरनाय लोगो लोगो फैनानै नायफैनानै ओमफ्राय बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ नुबाय। बे फरायसालि जनाय समावनो फैनायलाय गथ'फोरखौबो नुबाय, फोरोंगिरिफोरखौबो नुबाय। बेनिफ्राय बिथांमोना नायनानै माने गोजोननाय मोननानै बिथांमोना जोंनिफ्राय बाय'डाटा माखासे लानानै थांबाय। लानानै थांनानै जोंखौ ओजोंहाय गावसिनि ट्रास्टनि हेड अफिसाव लेंहरनानै रायलायबाय आरो। रायलायनायनि उनाव जोंनिफ्राय आरो माखासे बाय'डाटा बिहरफिननानै लाबावनानै बिथांमोना माने जानाय खोथा फोरमायहरबाय। दिनैनि दिनाव बिथांमोना माने नैबे भुमि भुजन माने बैसोमुथि थारनाय बे हाबाफारिखौ जोंखौ लानो थिनहरनायलाय जों लानाय जादों आरो जों गोजोननाय मोनदों। बिथांमोना जे जोंनि बेबायदि मोनसे गोग्लैसोनाय जायगायाव जायखौ जोङो माने 10 बोसोरबाबो लुनो हाया, बे बुस्थुखौ बिथांमोना जोंनो होनायलाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों बिथांमोननि प्रति अराय सम जोंनि खर' गंलायनाय थागोन आरो जों बिराद गोजोनदों आरो बिथांमोना जाहाथे उनाव आरो बेबायदि होबावनो हाथों जों बेखौ माने इसोरनाव आर'ज गाबगोन। बिथांमोननि ट्रास्टआ जाहैबाय माधुश्री काशिबा हरिभाई गति माने चेरिटेबोल ट्रास्ट। बिनि हेड दैदेनगिरियानो जाहैबाय केशुभाई हरिभाई गति। बिथाङानो हेड आरो बिथांजोंनो जों रायलायनानै फैनो मोनदों आरो बिथाङानो जोंखौ माने बे जानायनि खोथाखौ फोरमायहरनानै दा जों दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ लानो हानाय जादों। बेखौ बिथांमोनाथ' जोंनि नोजोराव जों बोसोरसे लागोन सानदोंमोन, नाथाय जायफोर मावग्रा बिथांमोना होनदों माने 7-8 दानावनो जों फोजोबगोन होनना बुंदों बिथांमोना। बे मेसें बोथोरनि समावनो बिथांमोना फोजोबनो हागोन बे खोथाखौ बुंदों आरो। जोंथ' माने G+1खाय माने बोसोरसे लागोन नामा बिदि सानदोंमोन।